नै दे थांदो रायलायहैदो ओमफ्राय आंबो सोंगासिनो बिसोर फिसिनांगौब्रा नोंबो थाफादोब्रा दे नोंबो थाफादो ओरैहाय लानानै हेलौ एमबि ब्लग्स इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय दिनै आंनि लोगोनि हाबा जादों बेहाय गासिबो जोङो दंफैयो हरै आंनि लोगोफोर दंबावो नैबे सानै दङ नै बिथांमोना नै हाय नुदो नै आदामोन दं गासिबो ओमफ्राय बेथ' आंनि लोगो फुराना जोंनि क्लासमेट जोङो सिगाङावहाय जोंमायाव फरायोमोन क्लास 4 ना 5 निफ्राय जों लोगो सिना जाना आरो ओमफ्राय बाजाय जोंनि गामिनि न' खाथिनि जों ज' फैदों हिनजाव गोदाना लोगोफोर माबायदि नुखो अननानै कमेन्टआव फोरमायहरदो ओमफ्राय नै सासे मा नांगो आदसा थादोब्रा ओमफ्राय हाबाफ्राव मा रोखोम मोनजाखो बेखौ फोरमायहरदो अननानै मा मा मोनजादों मा मा मोनजायाखै मोजां रोखोम मोनजादों मोनजायाखै दे सिगां केमेरा लाबोग्रो बिराद मोजां जादों हाबाया बिदि जानांगौ एकदम साजायनाय मानायफ्रा बिराद मोजां मोनदों आङो जानाय लोंनायफोरखौथ' एकदम बिन्दास एकदम जेबो दाबुखा ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनदों गासिबो गोजोननाय मोनदों आं खेबजाना हिनजाव बास बेनो जाबाय ओमफ्राय र' नै जोंना दंबावोसो माखासे बुंहरदो नोंसोरबो दे मा रोखोम माबा थांबाय जानाय लोंनायफ्रा मोजां जाबाय माथो मावनो ओमफ्य बारांखै बे बुंबाया गैयालै आंनाव गैया ना हारसिं नांबाय जोंना गुमैया बेनो जोंना बिगुमैया नै गुमैया आब'आफोरा आब'आवलाय मा सुइसआव थांबाय ओमफ्राय सुइसआव थांबाय नै एसे थायोना दे होमबा